दुलाराय बाथौ धोरोम गौथुम आफादनि जा गाहाय नेहाथारि बिथारा रुंसारि जालांबाय बे समाव नोंथांमोना माबायदि दुखु फोरमायनो सानदों? जों एकदम गोसो गोरबोनिफ्राय बिराद दुखु मोनदों। मानो होनबा जोंहा मोनसे खहा बायदि मोनबाय। मानो होनबा बिथाङा एकदम उन्दै समनिफ्रायनो बा सेंग्रा समनिफ्रायनो बे धोरोमखौ बोरै जौगाहोनाय बोरै फाहामनो हानाय जोंनि गेजेराव खौसेथि लाबोनो हागोन बेखौ बिराद नाजादोंमोन बिथाङा। बिथांनि जा रुंसारि जाबाय बे रुंसारि जानायाव बाथौ धोरोमाव माखासे खहा लाबोगोन नामा? फारसेथिं जुदि जों सांग्रांथि गैयाबा खहा जानोबो हागौ। दा बिथाङा हयथ' गोसो सिङाव मा सानना दङमोन, मा प्लेनजों बिथाङा खामानि मावनानै जों बाथौ धोरोमखौ जौगानाय हाबाफारि लादोंमोन, हयथ' जों बेखौ माखासे मिथियाब्लाबो जों मिथिनो थाखाय नाजानो न'खरा जेसेबांखिनि दुखु जादों दायो बेबायदिनो नोंथांमोनाबो माबायदि दुखु फोरमायदों? जों दहायनो आं बुंखाबाय जों जोबोद दुखु मोनदों। मानो होनबा जोंहा मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनिफ्राय गुगाना थांबाय। दा बे गुगानायखौ जों लाबोनो सुथाबनो हागोन ना हाया दा जों बेखौ साननोसो जोंहा